আপোনালোক সকলোক খুলুমবাই নমস্কাৰ মোৰ নাম আধ্যায়শ্ৰী উপাধ্যায় আৰু আজি মই চিৰাং পাব্লিক স্কুলত আহিছোঁ बिमा बिफानिफ्राय जों बिमाफोरनिफ्राय बिफा गैया बिफाफ्रा मानो फैयाखै बिमाफोरल' मोसाखो स्कुला माबायदि स्कुला एकदम पारफेक्ट जोंनि फिसाफोरनि थाखाय औ मोसानो थाखाय रेडि नैबे बैसोआवहाय गथ'फोरा माने गेलेनायजोंनो सोलोंनांगौ नालाय is a day of celebration. खुलुमबाय लोगोफोर अब्ला आं भिडिअखौ गेट मोखांनिफ्राय जागायनि बेनो जाहैबाय चिरां पाब्लिक स्कुल बे स्कुलावनो आं दिनै फैदों आरो बेनि डिटेल्सखौ नोंथांमोननो होनि बियो मोनसे बिराद मोजां CBSE स्कुल जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव काजलगावआवहाय अब्ला लोगोफोर आं हाबफैबाय नैबे चिरां पाब्लिक स्कुल काजलगाव जाया दङ चिरां जेलनि अपोजिटआवनो DTO अफिसनि साहा ओमफ्राय बेवहाय दङ जोंहा सानैसो फोरोंगिरिफोर दङ नै नमस्कार खुलुमबाय I work here as assistant teacher. My name is Jyoti Brahma. Welcome sir. जोंनि स्कुलाव फैनायनि थाखाय बहुत welcome, most welcome. बिराद गोजोनबाय जोङो. Thank you so much. And here is another sir. Namaskar. Myself Shubhashish Chakravarti, and I am the academic coordinator of Chirang Public School, Kajalgaon. Okay. So we are very pleased to see you here in our with us. And here our school, along with our education, we are also providing the holistic development of our students. So being an academic coordinator, I am also the part of admission member. So I'd like to request all my family members, all the well-wishers that please come and join to our school. And also you can give admission to your wards for the upcoming session 2026-2027. अब्ला जोङो नायलांनि मा होनो बिसनि कम्पाउन्ड सिङाव ओमफ्राय माबायदि एक्टिभिटिस बेखौ जों नायलांगोन बे मा दं बे बिल्डिंआवहाय जोंना क्लास 1 निफ्राय क्लास 8 सिम दङ 1 निफ्राय क्लास 8 सिमा बेयावनो जोब ने गासिबो ओमफ्राय कम्पिउटार लेब दङ ओमफ्राय आर्ट क्लासआबो जेब्ला जायनि दिनाव आर्ट क्लास गोग्लैयो बेयावहाय आर्ट क्लास जाहैनाय जायो आरो लानाय जायो ओमफ्राय अफिसआबो बेयावनो दं प्रिन्सिपाल सरनि अफिस अके ओमफ्राय हौरै माखासे न' नुबावदों मिस माबा हौरैहाय जोंना नार्सारि प्रि प्राइमारि क्लासफ्रा गासिबो हौरैथिं लानाय जायो अके हौरैहाय ना जोंनियावहाय हस्टेलनि फेसिलिटिबो दङ हस्टेलबो दङ दा अके बेथिंजाय हस्टेल ओरैनो हस्टेल पार्ट अके दा नोंथांमोना नुबाय मोखाङावनो बिसा माने नांगौखिनि प्लेग्राउन्डबो दङ दा प्लेग्राउन्डआ बिराद इम्परटेन्ट स्पर्ट्स एक्टिभिटिसनि थाखाय बहुत स्पेस नांगौ जायो ओमफ्राय नैबे बिराद गोलाव बिल्डिंआलाय ओमफ्राय गोजौनियाबो कमप्लिट जासिगोनदां एबाराव दा कमप्लिट जानो थांगासिनो दङ नै ओमफ्राय साराउन्डेड बाय माने मजबुत स्ट्रं वाल साराउन्डेडखा कम्पाउन्डआ नै गथ'फ्रा खुनु बाहेरायाव थांनानै माबा मोनसे खारखोमानाय मावखोमानाय गैया बिदिखौ नांगौ स्कुलाव ना मेडाम अब्ला जों हाबलांनि आरो नायनि नोंथांमोननो दिन्थिनि आं बे स्कुलनि बारैहाय माब्रै नंगौ माब्रै नङा नैबे बैसोआवहाय गथ'फोरा माने गेलेनायजोंनो सोलोंनांगौ नालाय बिनिखाय गथ'फोरनि थाखाय नैबे सुबिदाखौ होयो नैबे स्कुलावहाय वाव हेलौ हाय हेलौ दा बिसोरो बेबायदि गेलेदों आरो सोलोंदों हेलौ व्हाट इज योर नेम Good. You are playing. Wow. What is your name? Okay. Enjoying. Wow. My name is Dimple Busmutari. Dimple Busmutari. Your name? My name is Ashma Ali. Good. Which class? What class? I read class LKG. You read in class LKG? Yes. Good. Where? Which is your classroom? That one. Oh, class LKG. Okay. This LKG. She is also LKG? Yes. All are LKG? Yes. Oh. Okay. अब्ला नैबो हाबदों आं मोनसे क्लासरुम जाय क्लासरुमाव एबा जाय रुमावहाय मिउजिकखौ फोरोंनाय जायो एबा भकालखौ फोरोंनाय जायो नैबे स्कुलावहाय नै दा बिसोर रेडि मेथाइ खननो थाखाय सोलोंनो थाखाय रेडि गुड मर्निं सार কি শিকায় স্যার আমাৰতো আমাৰ ডায়েৰী যিখিনি গানবিলাক হয় এনে বেছিক ক্লাছিকেল শিকায় আৰু ইনষ্ট্ৰুমেণ্টছ নৰ্মেল ইনষ্ট্ৰুমেণ্ট আৰু মানে তবলা গিটাৰ এইটো চব আপুনি শিকায় হয় ইউ আৰ ইণ্টাৰেষ্টেড ইন ছিংগিং হোৱাট ইজ ইয়ৰ নেম My name is Ambika Musari. অ'কে গুড I'm from class 7. ক্লাছ 7 ভেৰি গুড ইয়ৰ नेम Lina Basmatari. लीना बसुमतारी दा बेबायदिनो सोलोंगासिनो दं मेथाइ खननायखौ हु इज द बेस्ट सिंगार हियर
Evi. What is your name? My name is Erin Wari. Erin Wari. Yes. Okay. You like to sing? Yes. So much. Yes. Very much. Which class? I'm from class 8. Class 8. Yes. Tabla Ustad. Your name, Babu? My name is Pinko Sintari. Okay. Which class? Class 8. Class 8. Yes. Okay. So everyone is interested in music? Yes. Good. बे स्कुला जेरैहाय फकास खालामो एक्टिभिटी बेस्ड लार्निं बेनि थाखाय गथ'फोरनि थाखाय डान्स क्लासखौबो बिथांमोना बेयाव फोरोंनाय जायो गथ'फोरनि इन्ट्रेस्टखौ नायनानै नमस्कार सर নমস্কাৰ আপুনি কি ডান্স শিকায় সঁচাকৈ চবকে নমস্কাৰ মোৰ নাম দেৱাশিষ ভট্টাচাৰ্যী মই চিৰাং পাব্লিক স্কুলৰ ডান্স এক্টিভিটি টিচাৰ তো বেচিকেলি মই হিপ হপৰ ওপৰতে বেছি জোৰটো দিওঁ কাৰণ মই নিজে হিপ হপৰ ওপৰত বিচৰণ কৰা আছে আৰু প্লাছ লগতে হিপ হপৰ লগতে বলিউড এণ্ড আদাৰ্ছ ক্ৰিয়েটিভ ডান্সেছ এণ্ড অল স্পেচিয়েলি এবাৰ ক্লাছিকেলৰ ওপৰতো মই কিবা কিবি বস্তু হেৰি কৰোঁ ক্লাছিকেল ছেমি ক্লাছিকেল তো অলমষ্ট সব ধৰণেই ডান্স এখেতে ট্ৰেইনিং পায় take 1 take 2 5 6 7 hold 4 then side then side then crisscross hold back and round that boom okay बिसोर जाहैबाय मोसानायाव इन्ट्रेस्टेडफोर व्हाट इज योर नेम You like to dance? Yeah, very much. Good. What is your name? Mamta Vasantari. Okay. You love dancing? Yes. You dance every day? Yes. Oh, good. What is your name? My name is Mamta Vasantari. Okay. Your name? You are hero, no? Yes. My name is Chirang Basmutari. Very good. Why you are here? Because we are dancing. Very good. एबाराव नायनि क्लास UKG सो हाबनि LKG क्लासरुम हेलो बिसोर जाहैबाय गासैबो स्मार्ट LKG नि स्टुडेन्ट्सफोर आरो नै बिसोर खालामगासिनो दं आर्ट व्हाट आर यू डुइंग आर्ट ड्रइंग पेन्टिं Yes. color paint what is this hand yes good दा बिदिनो दा आखिनाय मानाय फोरोंगासिनो दं नै मिस मोना मेडाम मोना नै what is your name babu Rayhan Islam. good hello what is your name My name is Kolisha Basmutari. yours Kolisha Basmutari. okay good दा बिदिनो आखिनाय मानाय फोरोंगासिनो दं नै yes आर्ट वाटार कालारजों आखिनाय फिनिश ओमफ्राय नैबो मिसआ फोरोंगासिनो दं नै हेल' मिस पेन्टिं खालामगासिनो औ आदसा माने मा होनो वाटार कालारजों माल्टि कालार आदसा बिसोरो रेकगनाइज खालामनो हायो ओके क्लास 4 रुम क्लास 4 आव मा जागासिनो दं नायनि क्लास 4 बाव आखिगासिनो दं नै फोरोंगिरिया माने फ्रुट्स ना सर yes fruits drawing Apple, orange, mango, again apple, again orange. ओके दा बिसोरो आखिनायाव गोसो होनानै नै आखिगासिनो दं almost same coming hello what is your name My name is Miss Surina Jari. okay you are starting your drawing सोरबा हाबाय नै yes what is your name My name is Pidrum Natari. okay you have finished drawing Yes. wow बैखौ नायनानै नैबे बिदि आखिदों नै good
ओमफ्राय बे रुमा मा रुम होनदों मेडाम बेयो? डिजिटेल क्लासरुम डिजिटेल क्लासरुम। दा गथ'फ्रा नायनानै सोलोंब्ला आरो साबसिन मोनो, माबा मोनसे नुदेरनानै मेगनजों नुनानै आरोबाव सोलोंब्ला साबसिन नुयो नालाय। दा क्लास जागासिनो दं नामा? औ क्लास जागासिनो दङ मेडाम मा क्लास बियो? साइन्स क्लास जागासिनो क्लास 6 नि जागासिनो दं नालाय। बे जाहैबाय डिजिटेल क्लासरुम। present above the soil system. Okay, so the main function of the shoot is to uphold the plant in a upright position. Okay, and the will arise. Okay, and the leaves and the flower bears from the shoot system only. One was the taproot. Yes, do you remember? Taproot and the fibrous root. Okay, so this is how a shoot system looks like. Okay. बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि दिनाव मोनसे इम्परटेन्ट सोलोंथाइ, जाय सोलोंथाइ गैयाब्ला आवगायनो हाया, बेखौ बुंदों कम्पिउटार सोलोंनाय एबा कम्पिउटार इडुकेसन। बे दङ नैबे स्कुलावबो, बे जाहैबाय कम्पिउटार लेब। बिसोरहा जथेस्थ माने कम्पिउटार्स बेयाव दंखायो नै कम्पिउटारफोरा। दा गथ'फ्रा बेवहाय सोलोंगासिनो दङ, ओमफ्राय फोरोंगिरियाबो फोरोंगासिनो दङ नै। येस, स' बिसोरो रावबो थालांनाय नङा। बे बैसोआव जेखौ सोलोंनांगौ बेखौ गासैबो बिसोरो सोलोंनो हायो नैबे फरायसालियाव। दानिया नैबे सारा जाहैबाय नैबे चिरां पाब्लिक स्कुलनिनो प्रिन्सिपाल बिथां सार निर्मल नार्जारी। दा सारनिफ्राय जों आरोबाव माखासे डिटेल्सखौ मोननो हासिगोन नैबे स्कुलनि बारैहाय। खुलुमबाय, आं चिरां पाब्लिक स्कुलनि प्रिन्सिपाल निर्मल नार्जारी। जोंनि स्कुलाव we have classes from nursery to class 8 in the present academic session, and we will have class 9 as well in the upcoming session. And we are committed to provide quality educations to all the learners, and we have a special and professional teachers separately for music, dance and art. Our curriculum is completely designed on activity based learning within affordable fee. जोंनिया दा एडमिशनबो सोलिनानै दंगासिनो। दा एडमिशन लाखांनानै जोंना दा फ्रि क्लासबो सोलिगासिनो। जानुवारि, फेब्रुवारि, मार्च बेहाय जेबो फिस होनाङा। ओमफ्राय एप्रिलनिफ्राय रेगुलार एकाडेमिकनि क्लासा सोलिगोन आरोखि। इरेस्पेक्टिभ अफ एनी कास्ट रिलिजन्स वी आर प्रभाइडिं एजुकेशन्स टु अल, एन्ड देट इज वाट आवर मट' इज। जोंनि मट'आ बेनो जे गासिबो जेसेबां रायजोफोरनि गथ'फोर दङ, मा दङ, बेफोर रायजोफ्रा प्रपार क्वालिटि एजुकेशन मोननांगौ विदिन एफर्डेबल फी। गोजाननिफ्रायबो गार्जेनफोरा माखासे जुदि बे स्कुलाव फोरोंफैनो गोसो जादोंब्ला, नैबे खम बेसेनाव फोरोंनाय स्कुलाव गाव गावनि गथ'खौ एडमिशन होफैनो गोसो जादोंब्ला नोंथांमोनाबो होफैनो हागोन। मानो होनोब्ला बेवहाय हस्टेलनि बेबस्थाबो दंखायो फर बोथ बयज एन्ड गार्ल्स। दा नोंथांमोना कन्टेक्ट खालामनोबो हागोन, स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बारा दङ, नोंथांमोना जगाजग खालामनानै आरोबाव डिटेल्सखौ लाहरनो हागोन। दानिया जों नायनि नैबे चिरां पाब्लिक स्कुलनि फार्स्ट एनुअल डे सेलेब्रेशन। दा बियो बिराद गिदिर प्रग्राम जागोन। दा बेखौ जोङो नायलांनि लोगोफोर। दा नै नायदो गेदारिंखौ। बेजों लोगोसे बिथांमोना हांख्रायदों सासे मुंदांखा मोसागिरि, जायखौ बुंदों आद्याश्री उपाध्याया, जायहा सुपर डान्सारनि चैप्टार 5 नि विनारमोन। ओमफ्राय ओरैहाय जाबाय नै स्टुडेन्ट्सफोर। हेलौ हेलौ हेलौ। Honor our achievements, showcase our talents, and reflect on the incredible journey. ओमफ्राय ओरै जाबाय नै पेरेन्ट्स गार्जियन्स। वाव। बेलासि समनि गाहाम हामलायथिखौ बयनिसिमबो बावहरनाय थाबाय। गोजोन्थों। नै ओरै जाहैबाय लेंहरजानाय आलासिफोर।
Very happy annual day for your celebration. So I would like to request everyone to you all enjoy your day. Okay. Special guest फैबाय आंनि स्कुल मेट डक्टर फिनोस from Chirang. I love you. The daddies on the bus go I love you. all through the town. Prestigious first school annual day held for the first time in the history of the school of Chirang Public School. In fact, I was not very ready, but still. नोंसोरो बिमा बिफानिफ्राय जों बिमाफोरनिफ्राय बिफा गैया बिफाफ्रा मानो फैयाखै बिमाफोरल' मोसाखो मोनबेसे जोङो मोननै गोजा गोजाफ्रा आलदा जों गोथार माने स्कुला माबायदि स्कुला स्कुला एकदम पारफेक्ट जोंनि Perfect. फिसाफोरनि थाखाय औ जेरैबायदि नांगौ बिदिनो उसुबिदा जेबो गैया दा जेबो गैया ओरैबो दं नै माखासे मोसानो थाखाय रेडि माने पेरेन्टसफोरनिफ्राय बर' मोसागोन बा एक्ट्रिसफोर बायदि नुजोब्बाय बिमाफोरखौसो गासै एक्ट्रिस जाना फैजोब्बाय दिनै नै हेल' हेल' गुड इभिनिं दासो मोसानाय मा मोसादोंमोनलाय दाउस्रि देलाय गुड गुड Happy to see all young energetic faces here, and it reminded me of my school days, so it's always good to be a part of a very young, energetic, enthusiastic gathering. Oh yeah, bulle bihua sak ki dhinki ti Oi tik tik moi na bakhoro kon bilahi khutara tik tik moi na bakhoro alu buti pitika tik tik moi na bakhoro tokali
Chirang Public School, Kajalgaon aims not only in academic excellence but also at the holistic development of each and every learner. लोगोफोर दिनैनि आलासियाथ' सफैबाय नै आरो सुपर डान्सार सीजन 5 नि विनार आद्याश्री उपाध्याय नै फैमिली फुल फैमिली हेलो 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 नमस्कार मोर नाम अध्ययश्री उपाध्याय और আজি मैं चिराং पब्लिक स्कूलत आहिছো मोर बहुत ভাল লাগিল ইয়াত ইমান ভাল ভাল স্টুডেন্ট বিলাক আছে मोर ইমান ডাঙৰ ডাঙৰ ফ্ৰেন্ড আছে ইয়াত আপোনালোকে চাগে চাইছে ইয়াত मोर দৰৱাজাটো পুৰা আদ্যাশ্ৰী কৰি আছিলে তো মোক বহুত ভাল লাগিছে थैंक यू और कौन आया है साथ में कोने कोने आइसे इंट्रोड्यूस करिব मोर दादा আহিছে दादा मोर माँ बीमा आरो मोर पापा आरो मोर भैया माने फैमिली बिसोर ज' फैदों बेवहाय ओमफ्राय दा माने सफैदोंल' ओमफ्राय सफैनानै बिसोर एसे साहा लोंबाय बिनि उनाव स्टेज परफॉर्मेंस दंसै आरो नोंथांमोना बयबो सिनायखागौ नै बेखौहाय नै 1 सेकेन्ड एक मिनिट दे हाँ बोलो আপোনালোক সকলোক খুলুংবাই गुड Big round of applause, everyone. वॉल्यूम थोड़ा ज्यादा दे देना ठीक है डीजे वाले थोड़ा ज्यादा दे देना कहाँ है डीजे वाले मजा है सबको Disco